सोर सोर थायो फैनाय मानि कमेन्ट हो रायदाव रायज्लाय रायज्लायनाङा लोगोफोर माबा थैलाबायगोनबो होनदो आरो सोरबा दं फैयाखैनो रावबो हेलौ गाइस कमेन्ट होफैदो कमेन्ट दान्दिसे रायलायनोसैलाय ने कमेन्ट होदो कमेन्ट 1 मिनिट जाबाय मानो राव फैया फैगोन र' बेटा फैगोन फैदोलै लोगोफोर फैबाय एलाय सासे फैहांबाय दा नों लिंहरनाय लोगो लोगो फैयाखैनो फैबायब्रा एलाय कमेन्ट हरसिगोन दे नों नुसिगोन दा एलाय इनि ना एक जाबायानो सासे फैबाय फरायदो सासे फैबाय दा राजा फरायदो नों लिंहरनायाव फैनायखौ राजा कमेन्ट फरायना होनो रोङो 10 थाखा होगोन दाहाय राजा असमियानिबासो फरायनो रोंगोन बे हेलौ आदा होनदों हेलौ फंबाय कमेन्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय फंबायनिसिम लाइकबो होबाय कमेन्टबो होबाय ना थेंक इउ नोंनो साहा इदि संदोंबा दिनै लाइक दान थेंक इउ फंबाय मिथिखादों नोंखौ लाइक होदों होननानै मा ओंख्रि जाबोखो फंबाय गावखौनो साहा बायदि संनानै राजु नार्जारि फैदों मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रियानो माबा ना गोरानजों नारजिसो फुदुंलाबायदोंमोन ओमफ्राय मोनानि अमा बेदरजों आलु भाजा एसे दंमोन बा हायना फैदों जोंहा हायना हेलौ फैदों हेलौ हायना मोजां ना बयबो खबरफ्रा बयनाबो दाखालि मा जानाय आदा दाखालि ना मैया भिडिअ नुखाबाय दा सासे मानसि आमुल मुसाहारि आरो माने मेसेन्जाराव मेसेज हरबाय थाबाय ओइ सना नाम्बारखौ हरलाय सना नों बहानि फट' हरलाय जाबाय थाबाय आं हरखायाखै आरो ना ओमफ्राय जेबो माथा मारियाखै आं ओमफ्राय उनाव गाज्रि फट' हरबाय बियो ओमफ्राय गाज्रि फट' हरबा नों बहानि होनना सोंहरबाय आं ओमफ्राय बियो गुवाहाटिनि होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं जेबो रिप्लाइ खालामफिनासै ओमफ्राय उनाव वाट्सएपाव नाम्बार बिबाय थानायखाय उनाव आङो नाम्बारखौ हरबाय दे बे वाट्सएपाव प्रफाइल पिकचारफोर होदों नामा होननानै नायनो थाखाय ओमफ्राय वाट्सएपाव बे नाम्बारखौ हरबाय फुङाव आं सिखाराखैनो आरो बिनि थाखायनो उन्दुनाय मेगन आद्रा जाबाय आंहा मैया मालाबाबो फुंनि 7टासोआव सिखारथारा आङो ओमफ्राय जोंहा हायनाया लाइक दोनदों थेंक इउ स' माच ओमफ्राय मोजां होनदों थेंक इउ बिदिनो मोजाङै थानांगौ हेलौ आदा होनदों हेलौ एसबि ब्लग ओमफ्राय अमाजों अलदर आरो मैथा बाथोन बाब गोथावथारलै सुपार फंबाय अल बड' गार्ल ब्लु होनदों ब्लु नांगौ ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आदानो ओंख्रिया नारजिजों ना गोरान फुदुंनायमोन ओमफ्राय मोनानि अमा बेदर ओमफ्राय आलुमोन आरो ओमफ्राय गेरेमसा बसुमतारी फैबाय जोंहा हाय आदा दिनै न'आवनो दं नामा अननानै बाजैखौबो देखाय आदा ओइलाय दङ माथो दंखायो नै बाजैबो दं बाबुबो दं खोरोमदावबाबो फैबाय जोंहा गुड आफ्टारनुन आदा आफ्टारनुन फंबाय आफ्टारनुन कमेन्ट होनदों ब्लु होनदों आदसा ब्लु नांगौ फंबाय ने दे अल बड' गार्ल मोन नामा जोंहा ब्लु बिग्राया होबाय दे ओमफ्राय आंनोबो ब्लु हो आदा आदसा दे थांनोसैबा खिथा दे आं दा माने मा होनो माबायाव क्रमाव बोखारहैबाय थाला आङो बेयावनो लाखिखागोन थांनोसैबा अननानै फोरमायलांबानो जाबाय आरो ना ब्लुखौ लाखिदो आदा बा बेफोरबायदि माबाजों फोरमायो आरो ना ओमफ्राय जोंहा एसबि मा होनखो आं गोथाव आदानो औ गोथावनोमोन
निउ दंबा लोगो जादो दे सनाफोर होनदों जोंहा सोर जाखोमोनबा जोंहा बै माबायानो HB-यानो नानिसो नामा HB-या ना फंबाय अन होनदों ओमफ्राय जोंहा जिब्लक फैदों हाय आदा मा होनदों मोजां ना खबरा मोजां फंबाय अल बड'आ ब्लु बाजै बारा मोजां खबरा मोजां ना होनदों मोजाङैनो दंथ'यो दा ओमफ्राय सुपार फंबाया मा होनदों नोंबो रोंथारालै आदा बाजैखौ रायलायहोना लोगो हमनो लेंहरबानो जायोमोन ना माने रायलायहोनो माने माखासे आरो रं जागोन ना बायसान्सआव फै लोगो हमनो मानो होनना बुङा गोरोन्थिया जोंनिबो जानांगौ बैबा मा टाइपनि मानसि रेकर्डथिंबो लानो हागौ ना रेकर्ड लाबा आरो जोंनिबो गोरोन्थि ओंखारगोन नै बिदि साननानै आं माबायासै आरो दाबो जेबो नङा गिखाबाय गिनायालाय मानसिया खिन्थु गुबुनखौसो खालामनो हागौ नामा बेखौ मिथिया आरो कल खालामाबो हमखाला डाइरेक्ट माबा खालामखाबाय ओमफ्राय सोरबा कल नाम्बारफोरखौथ' आं होखादों नालाय कल ट्राइ खालामनाय मानसिया सिकिउरिटि मावदों बे बहाबा भिडिअ कलिंआव आङो मोखां देखायगौबा नोंनि मोखां नायनो लुगैदों आरो मोखां नायनो लुगैदों बे आंनाव गाज्रि भिडिअ आरो फट' बिहरबाय थादोंमोन नालाय आं होन्दोंमोन दे हरगोन दे आं भिडिअखौ बानायना हरगोन दे नोङो मोखांल' देखायदे आंनो होनबाय थादोंमोन माने स्क्रिनशट लानो नागिरबाय थादोंमोन आरो स्क्रिन रेकर्ड भिडिअ लाखादोंमोन आरोखि आङो ओमफ्राय देखायथारा खालि गाव थानाय गेटखौल' देखायो ओमफ्राय बिल्डिंखौल' देखायो ओमफ्राय खाथियाव रेजिस्टार बहि बायदिसिना कलम सलम दं आरो ना आन्दासाव सिकिउरिटि मावो बियो मानसि फैबा एन्ट्रि खालामो आरो माबायो आरो ना बेफोरबायदि आंनिबा ओमफ्राय दे होनदों जोंहा अल बड'आ ओमफ्राय जागोन दे होनदों जोंहा माबाया अल बड'आ ओमफ्राय खोरोमदाव फंबाया फैनाय जाथारला दाना होनो दे जेबो नङा बाबु मा क्लासाव फरायो होनो 3 क्लास 3 आं हिनजावसा आदा दे थेंक इउ खोन्थानायनि थाखाय ओमफ्राय जिब्लगा सोर दं आदा नोंस्रा न'खरावथ' जोंहा लाम दंसाबो खिन्थु जोङो गुबुन जालायलायबाय जों बिदा फंबाय साब्रैनि गेजेराव जों बिदा फंबाय साथाम गेदेरफ्रा बेलेग जाजोब्बाय आरो ना माबा आं बेयावनो दङ बिमा बिफाजोंनो जमायैनो दङ दा देरसिन सासेयाल' गुबुन जायगायाव थायो आरो कार्बि आंलंआव जोङो बे मोनसेयावनो दंजोबो आरो दुखु सुखु बेयावनो नायलायलायो मोनसे सिटआवनो दङ मोनसे हायावनो ओमफ्राय दायो जों बेयावहाय आरो आंनि एक्सट्रा पार्सनेल न'खराव जाहैबाय जोङो बोराय बुरि आरो गथ'फोर सानै आरो खोरोमदाव बाबा होनदों दाखालिबो मा होनदों कन्टेक्टआ कल खालामना खिन्थायालासिनो ओंखारबोनाय जादों दे जेबो नङा दे ओमफ्राय अल बड' गार्ल लोगो जादो दे होनदों लोगो जालायबानो जाबाय दे ओमफ्राय सुपारा मा होनदों जोंहा आं ओंखाम जाहांहांसो जाबायमोन आदा आं जाना लाग्रोनो दे जाना लाग्रो फंबाय जाना लाग्रो दे ओमफ्राय जोंहा अल बड'आ अन ओमफ्राय HB ब्लगआ मा होनदों खोरोमदाव सापर्ट खालामना हो प्लिज होनदों खोरोमदाव फंबाय नोंखौ खावलायदों HB ब्लगआ ओमफ्राय बहानि जाखो जोंहा HB ब्लगआ बहानिमोनबा ओमफ्राय बेबो मोनसे खोथा होनदों नंगौ ओमफ्राय मोजां बाबु मोजां फरायदों माबायावसो एसामिस मिडियामावसो फरायनाङो उफाय गैया आरो बेयावथ' बर' मिडियाम गैयाना गेरेमसा बसुमतारी जादों बेबायदि मानसिखौ जिफोर होनांगौ आदा सालाखौनो कन्टेक्ट खालामनानै ट्राइ खालामदो ओमफ्राय आंनि कन्टेक्ट नाम्बाराथ' आंनि चेनेलावनो दंखायो नोंसोरो बेजों एड्रेसखौ मोनोबा माबाबानो जाबाय आंनो खबर हरबानो जाबाय मानसिखौ सिकिउरिटि मावबायदि मोनदों आङो खामानि मावनो मानो खामानिफोर मोनगोन नामा होननानै एसे ट्राइ खालाम आरोना आंनि नाम्बारखौथ' हमखाला आरो आंनाव गुबुन नाम्बार गैया थेवबाबो नाजागोन आंबो कल खालामनो बेखौ ओमफ्राय मानसिया आंनि भिडिअनि माथोजों आरो आंनि माथोजों एसे माबानो हासिगौ बियो ओमफ्राय MMB फैबाय जोंहा MMB ब्र'आ गियाखै माथो आं होनदों आदसा ओमफ्राय दे आदा आं ओंखाम जानो दे जाग्रो फंबाय जाग्रो ओमफ्राय अल बड' जोंहा माखौ साब बानायबाय HB ब्लग आदसा साब खालामबायनो HB ब्लगखौ अन होनदों फिसाजो फिसालाफोर साबेसे दं आदा नोंस्रा होनदों फिसाजो सासे फिसाला सासे दं फंबाय ओमफ्राय HB ब्लगआ थेंक इउ अल बड' गार्ल ओमफ्राय HB नानिया मा होनखो दा बेक खालामगोन दे अल बड' होनना बुंदों ओमफ्राय गियाखै माथो आं आदसा ओमफ्राय आदा बहानि नों आदसा आङो सनितपुरनि HB नोंलाय बहानि जाखो अननानै फोरमायदो
आं सनितपुर ढेकियाजुलिनि आदा थाथ'दो होनदों औ दे ओमफ्राय सहिद बसुमतारी फैबाय नै बोथोरा जोबोद गरम बेरायलाबायनांबाय दे फंबाय दे जेबो नङा गोजोननाय थाबाय नुजाफैनानै सहिद ब्रनिसिम फंबायसो जागोन ना जा ब्रादार्स बिग ब्रादार्स जागोन नामाथाय साब बयबो होनदों साब खालामनो थिनदों बयखौबो अननानै अल बड'आ ओमफ्राय अल बड'आबो बहानि जाखामोन जोंहा आं चिरांनि आदा आदसा चिरांनि आरोना दे चिरां मा जायगा एसबि बहानि आदाया होनदों आं सनितपुर ढेकियाजुलिनि फंबाय दिब्लक फंबाय आदा होनदों औ दा सम मोनबा फैफिनगोन आङो औ दे जागोन दे फंबाय दे बिजिनि आदसा बिजिनिनि आरोना दे ओमफ्राय सानसुमा बिटिवाइ फैदों जोंहा मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया माबासो ना गोरानजों नारजि बिदै फुदुंनायमोन ओमफ्राय मोनानि अमा बेदरजों आलु दंमोन आरोना भाजा ओमफ्राय बिजनि चिरां आदसा बिजनि चिरांनि आरोना बड'लेण्ड ब्रह्म फैबाय नै जोंहा गोसोफ्रा मोजां मोनाखैलै मा खालामनो दारमासिनि आदसा बिबारखौ लिंहरदो बड'लेण्ड बिबारखौ लिंहर मोनसेयाव 100 बड'लेण्ड आखर मोनसेयाव एसपि ब्लगआ मा होनदों आदा नों आंखौ साब खालामाखैबा खालामना हो आं साब खालामदों आदा नोंनिखौनो दे थेंक इउ दे जागोन दे ओमफ्राय अल बड'मा आंखौ जा अन आंबो बिजनि आदा होनो आदसा बिजनि मा जायगाखौ अननानै फोरमायदो बिजनियाव आङो लावगाव बेरायखांबाय बर' बाजार थांखांबाय ओमफ्राय ओरैजाय मा होनो लावगावथिं दलाफारा ना बान्दोगुरि ना बोरैबा गामि दंमोनलै बिथिं थांदोंमोन आं ओमफ्राय आरो ओरैजाय मामोनथाय ओरै नेपालि सेफालि दंलाजोबो बर्मन जातिफोर दंसै बेयाव बर्मनफोर आं खाथिथाराव बे गामिजों गामि दरसेयाव माने बर' मानसि नुवाखै दे खिन्थु बेयाव थांखांबाय आरो आं मा जायगा होनदोंमोन आंबो चिरां गेलेफु भुटान मा होनदों बर्डारनि आदा होनदों आदसा थेंक इउ गोजोननाय थाबाय गेरेमसा गावनि एड्रेसखौ फोरमायना लानायनि थाखाय आयौ आदा फैखांलायबाय नोंनो दा नङा सिगाङावसो चेनेल गैयि समाव आरो मा होनो दा मा मास मोनलाय नै आरो मास मोनसे 1 माससोनि उनाव थांगासिनो दं बिथिंजाय बेरायनो क'क्राझार गसाइगाव चिरां ओमफ्राय राम सिलान कुइटा ओमफ्राय जा अल बड'आ माखौ र' दे दसे औ दे ओमफ्राय सुबाइजारनि आदा सुबाइजार आदसा सुबाइजारनि ना दे ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनो आदा बायदि हिनजाव थाबासो हिनजाव थानायमोनबा आरोना सानसुमा बिटिया मा होनो थाथ' आं फिल्म नायनो औ दे नायबाय ओमफ्राय सीतारन्जन मोसाहारि आदा अबेनिनो सीतारन्जन मोसाहारि आं माबानि सनितपुर जिल्लानि नोंलाय बहानि अननानै फोरमायदो एसपि ब्लगआ आदा होनदों औ बड'लेण्डआ होनदों बिबारिया हरावसो फैयोलै लाइभआव लाइभआ औ बिबारनि लाइभआथ' हरावसो फैयो नङा थारमाने बेयाव रायज्लायनो लिंहरदां नोंजों रायज्लायबा एदावलायबा खोरोमदाव सापर्ट खालामना होदो दे खोरोमदाव खालामबाय ओइ बेस्थ'थार बेहा माने 12 घन्टा डिउटि ना बाहेरायावसो थायो बेंगलराव ओमफ्राय मा गोजा औ होनदों जा एसबिआ ओमफ्राय एमएमबिआ बे एसबि ब्लगआ जोनो फाग्ला दहाय खोन्थानो नुवासै नों कमेन्टआव एदाव थानोसैलाय नामा नोङो नबनिता दैमारि हाय होनदों नबनिताया हाय होनदों हेलौ नबनिता गोजोननाय थाबाय नुजाफैनायनि थाखाय हाय खौनो होनदों जोंहा नबनिताया ओमफ्राय एसबि ब्लगआ मा होनदों जोहाय मेमबि होननानै होनदों आरो ओमफ्राय नबनिता हाय ओमफ्राय जोंहा एसबि ब्लगआ मा होनदों एमएमबि नोंखौ साब खालामनायसो आंखौबो साब खालामदो दे साब खालामनायसो नोंखौ आबौ एमएमबिखौ आबौखौ नांगौ 80 पेन्सन मोनथारसिगोनथ' एमएमबिया जा ओमफ्राय नबनिता दैमारिया मा खावलाय हमखो
नबनिताया आयु सोंखाना औ सोंखोब्रा आंनि भिडिअ नाया रा बि एमएमबि होनदो आदसा आदा नोंबो आंनि भिडिअखौ नाया हो दे नों नायना हो दे होनदो आदसा जागोन दे आंनाव माबायानो साबानो गैया खोमा बेखायनो मोनफैनाय जाया आं दा चेक खालामगोन र' नायगोन दे ओमफ्राय जाहा प्रिन्स हाजरा केमन आसो তুমি আমি ভালো আছে बाजैया साइसथारा दानो थेंक इउ गोजोननाय थाबाय बिबाजैखौ साफा होननायनि थाखाय बा बाख्नाय हरनायनि थाखाय साइसखाबो नालाय नङा होमबा ओमफ्राय नबनिता दैमारिया खावलाय हमथाब हरबाय खुगा हमथाबनानै मेगनल' लादो लोदो जाबाय ओमफ्राय साब खालाम आदा प्लिज आंबो नोंनिखौ सिगाङावनो साब खालामखादों आदसा थेंक इउ जागोन दे ओमफ्राय नबनिता दैमारिया माखो जाहा কেন ভালো আছে তুমি হাহানো আমি বাংলা কথা জানি না রে ভাই হিন্দি বলে হিন্দি আমি ভালো ধরে বুঝিস না তো বাংলা কথা অল্প অল্প আমি আসাম যাবে अच्छा आसाम आएगा ठीक है आ जाओ एसपी ब्लग औ मोजांखा बाजैया आदानो औ रिउट एफएफ बाजैया प्रिटि थार माथो ब्र होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय फ्रेन्ड्स मा होनखो फ्रेन्ड्स ने क्या बोला তোমাদের বাড়িতে আমার বাড়িতে আসবে আমার বাড়ি কোথায় আছেন তুমি জানে एसबी ब्लग बाजैखौ रायलायनो थिन आदानो बाजैया कमेन्ट फरायग्रोआलै हागोन खिन्थु कमेन्ट मोनसे फरायनायाव 5 मिनिटसो टाइम नांगोन आरो बेनो 10 मिनिटसो कमेन्टआसो जाम जाना थाबाय जोबोद नबनिता हा होनदों जा ओमफ्राय एमएमबि ब्लगआ प्रफाइलाव जोंनि महर नुब्लाथाय फोथायनो गोब्राबथारसै रा दाना मानो जुगानो उल्थासो ना होनदोंब्रा उल्थासोथ' आरो जोंनि प्रफाइलनिफ्राय जोला होनना सानखा ओमफ्राय जोंहा सीतारन्जन मोसाहारिया माखौ आदा अबेनि फंबाय आं फंबायसो जागोन ना नानिसो जागोनबा आं फोरमायगासिनो दङ नोंनो दहायनिफ्रायनो दिखियाजुलिनि आङो सनितपुर दिखियाजुलिनि ओमफ्राय टुलटुल दास তোমার ঘর কত হয় মোর ঘর তেজপুর ঢেকিয়াজুলি आयु एमएमबिया मानो होनखो हाय नै आंनि भिडिअ नुनानै एसे थाल मोनबाय र' बियो ओमफ्राय ओरैजाय माबानि एनिथिं एमजेनि नोंगौ नामा आदा होनदों औ नबनिता दैमारिया मा होनदों एनटि आदा আপনার ঘর কত হয় नो जोंहा नबनिता दैमारि फन्टि आंनि घरथ' तेजपुर दिखियाजुलि হয় नोंबो हारसा ससे लागायबाय नालाय आंबो लागायबाय आरोना फ्रेंड्स मैं आसाम जाना चाहते हो अच्छा ठीक है आ जाओ घूमने आ जाओ आप नेपाली था ना नेपाली ना बंगाली आप नेपाली था साइड ओ वेस्ट बेंगल साइड का सिलीगुड़ी राजु नार्जारि जोंहा बिथां फैदों मा जाबावगोनलै बर्तमान आदा आंनिखौबो साब खालाम आंबो खालामबाय आदा थेंक इउ जागोन दे आं स्क्रिनशट दोनखाजोबलै र' नङाबा दा लाइभ होबा नोंसोरो माने कमेन्ट होना गालांबा कमेन्टखौनो होआ नालाय लाइभआव नङा कमेन्टखौ माने सर्ट भिडिअफ्राव नायनानै कमेन्ट होलांबा माने आङो थाबनो बै कमेन्टआव नागिरनानै बेक हरनो हायो आरो मोजां जायो माने सोरनाबा सार्च खालामबाबो फैयाना नामखौ जेनेबा आं गोसोआव थाबाय ओमफ्राय बेयाव सार्च खालामहैबाय हेन्डेल नेमा बेलेग जाबाय ओमफ्राय चेनेलनि नेमा बेलेग जाबाय टप लेभेलाव थायाबाथाय टप लेभेलाव चेनेल खुलिनाय जायाबा माने मा होनो सार्च खालामबा फैनो नागिरा आरोखि बेखायनो हेन्डेल नेमा बेलेग माबा बेनो जानांगौ आरो चेनेलनि नेमा बेनो जानांगौ आरो होमबाना मोजांसिन जायो ओमफ्राय टप लेभेलाव
थाबनो फैनायनि चान्स थायो आरो दा मा होनदों जुमाय लोंनांगोनलै टेनसन जादोनो लागावना हो जोसोहाय मा होनो आच्छा जोसोनो ब्र' रिउड एफ बाजैया ओंख्रि संनो गोरोंखा दा ब्र' होनदों औ बुरिलायबाय जेला रोंखासिगोन गोदोसो लाजेननाय समाव बारा रोङामोन खोन्थाबोनो गोनां जाबाय माखासेखौ नङा होमबा फोरोंबोनांगौ जाबाय ओमफ्राय गेरेमसा बसुमतारिया मा होनखो आच्छा तुल दास मर लखिमपुर आच्छा लखिमपुर ना थेंक इउ निजर एड्रेसखौ कोৱাৰ धन्यबाद गेरेमसा बसुमतारिया मा होनो आं थांथ'नोसै आदा आं एसे बिजि औ जागोन दे जागोन राजु आदा सापर्ट खालामना होदो प्लिज होनो आच्छा सापर्ट खालामनो प्रिन्स हाजरा नबनिता दैमारि औ आंनि न' मा होनदों गवालपारा दै आच्छा गवालपारा ओइटु गवालपारा एयारपोर्ट पार হয় না নহয় কামৰূপ গোৱালপাৰা মই এতিয়া কামৰূপত আছে कामरूप डिस्ट्रिक्ट माने हाजो समष्टि नबनिता ओमफ्राय एसपि ब्लगा मा होनो निउ दंबा लोगो जादो दे भिडिअ नायना साब लाइक कमेन्ट होना फै बेक खालामगोन आं औ ओमफ्राय जा एसपि ब्लगा अन होनदों ओमफ्राय लाइक देन होनना बुंदों जा नबनिता थेंक इउ नबनिता एस बसुमतारी फैबाय जा फंबाया हेलौ ब्रादार मा होनदों दान्दिसे फैलायबाय थेंक इउ फंबाय गोजोननाय थाबाय दे असलिकाम एन्थनि फंबाय फैदो जा थामनेला हिट नुदों आच्छा बरिया थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा बड'लेण्ड ब्रह्म फंबाया मा होनखो हाबा जाबा माबादि मोनोब्रा मिनिबाला थानो हायो नामालै हाबा जाबा मिनिबालाया दान्दिसे जागोन मालाबा ओरै जानांगोन मालाबा ओरै जानांगोन मिथिबाय बिदि आरोखि ओमफ्राय आब्रा बर' फैदों जोंहा बाजैया मा होनदों जें नायथारदों रागा जोंदो नामा ओमफ्राय ब्लगा मा होनदों सीतारन्जन लोगो जादो दे होनदों सीतारन्जन लोगो जानो खावलायदों नोंखौ जाहा एसपिया नबनिता दैमारिया हय होनदों आच्छा गवालपारा दुधनय हय आच्छा गवालपारा दुधनय যাব লাগব দুধনৈৰ কেতিয়াবা আৰু কোনোবা এজন আহি থাকে দেই মোৰ লাইভত দুধনৈত মাতি থাকে গোৱালপাৰাত কেতিয়াবা আহিবি ঘূৰিবলৈ বুলি মাতি থাকে আমাৰে बर' মানুহ जोंनिनो बर' मानसि आरोना ओमफ्राय एसपि ब्लगा आदा बाजैखौ मोजां मोनना लानाय ना खावना लायनायनो दाखालि आं मोनसे जोंनि बोराय बुरि जों बबे जायगानि जोंनि फुल नेमा मा नेम एनटि ब्रह्मनि फुल ओंथिया मा बिनि सोमोन्दै आं भिडिअ होदोंमोन ना बेयाव थांनानै चेक खालामहैदो खावना लायनाय ना नायनानै लायनाय मिथिगोन आरो ना स' थेवब्लाबो खोन्थानोसै जोङो मोजां मोनलायनाय लाभ मेरिज जोंनि जुलिया मोजां मोनलायनायनि जुलि जानाय खोन्थालाय आरो होनदों ओमफ्राय डिएस गेमिं हेलौ डिएस गेमिं हेलौ वेलकाम एमएमबिया मा होनदों दंजानाय मोनब्ला आंबो प्रफाइलाव जोनि महरखौसो दोनना लासिगौमोनलै आच्छा नंगौ नामा एक्सफोरनिखौ होदोरा नोंहाथ' मालाय एक्सआ पारमिसन होखायो माथो फाग्ला नबनिता दैमारि सब्सक्राइब कर दिया रे बाबा आपको ही होनो आच्छा थेंक इउ एसपि ब्लग एमएमबि ना मिन्दो आरोना ओमफ्राय रिउड एफएम मा ओंख्रि जानायमोन ब्र' ओंख्रिया नारजि ना गोरान बिदै फुदुंनायमोन जोंना ओमफ्राय संख्रि सा सानदोंमोन आरो मा ओंखामजों संख्रि सा फुदुंलाबायखोलै हिन्जावा नंदोंमोन आंथ' संख्रि लोङो सिनि लोङामोन नालाय आङो मा साहा फुदुंलाबायखो ओंखामजों लायो नंबाय आं बेराफारसे साहा दङ सानबाय आरोखि खुरैयाव आराम साहानि कालार लादों ओमफ्राय बेराफारसे अमा बेदरजों ना मोनानि आलु भाजा ओमफ्राय आरो दहायनिया आलुजों थालिर मैखुन भाजा हाबाब बाद बाखियाथ' जाबाय दे बे साहायालाय मानि नंदोंमोन आरोखि आं फिसालायाबो दानि साहा लोंसै लांनानै स्कुलाव फैनानै लोङो
ओमफ्राय एन्थनि फंबाया आं खारबायनो दे नबनिता दैमारिया मा होनदों आंलाय मा होनदों आंलाय पियर बड' मिथियालै नों नबनिताया बर' रावखौ मोजां रोङा जाहैदों मानो होनबा दुधनाय गवालपारानिसो आरोना गवालपारिया ने थेंक इउ बिक्रम सुरारि फिक्स पीछे देखो हाँ पीछे देख रहा है ये देखो पीछे है ओमफ्राय एसपी ब्लग जामाखौ मोजां आदा होनदों दे थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय बाजैया बहानि आदा होनदों नोमबाजैनि गामि आंनि गामि सिखारदो आरो मेगना ओरै खालामदो ओरै नायदो होमबानो नुखाबाय आंनि बिगुमैफ्रा मा खालामदों मा खालामाखै मथा मथि एक्सुवेलि जोंना दरखंआ ओरै मोनसे सोनाबजों दं नालाय मोनसेया खोलाजों मोनसेया सानजाजों माने साहानि न'आ होथेनाय जायो आरो ना ओमफ्राय सानजानिफ्राय सोनाबथिं मोखां जायोबा बे सानजानि न'आनो एसे होथेगोन मोखाङा ओरै फुगारदो आगानथामसो हरनानै ओरै नायदो आरो आगदाजों होनबानो नुबायबो सिमासेखा आरो MMB साब खालाम आंनिखौ आंबो खालामदों होनो आदसा राजु नार्जारि जोंहा मा होनखो आं ओंखारबाय आदा खामानि दं मा होनदों बाजैयाबो मोजांथार आदाना थेंक इउ गोजोननाय थाबाय जागोन दे ओंखारदो दे खामानि दंबा मावना लाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय बाजैया मिनिगासिनो ब्र होनदों औ जा मा होनदों रिउदा होनदों पीछे जो है ये कौन है मेरे को मालूम नहीं भूत बोला भूत सुरेल ओमफ्राय एन्थनि नार्जारिया मा होनो एसपि ब्लग खावना लायनायाव मा होनदों दामजा हरबावदोंसो बेबो सासे एरनायाव थिगथारलै नोंगौ नामा आदा एन्थनि ओमफ्राय एसपिया मिनिसोगारदों आरो ओमफ्राय बड'लेण्डआ जोंहा मा होनो गोसो थोबाबो मा होनो गारजाबाय थायोलै रखरा मा होनो दारमासिनि मा खि जानाय खाफाल बे सैमा खिला जानाय खाफाल मुन्दानो सैमाजों हासुद्ला जाफिनब्रा होमबानो खारगोन ओमफ्राय माबाया खिलानाया खिनायाबो सिथाबना दं नालाय हासुद्ला जाफिननो होनबानो साफा जागोन एसपि ब्लग होनना मिनिदों आरो एन्थनिया ओमफ्राय माने गामिनि ना आदा औ गामिनि आरो सिमा सेरखा सिमा नांजाबलायखा सुबन बसुमतारी फैबाय जोंहा मा ओंख्रि दादा बाजैया मा नेम मोजांथारदों बाजैनि नेमा मा नेम आंनि नेमा मा नेम दुखु मोननांला नोंसोरो दाख्लैनि भिडिअ नायदो सानथाम ना सानब्रैसो जाबाय होनाया बाजैनि नेमा मा नाम आंनि नेमा मा नाम नैबे एन्टि ब्रह्मआवनो दंजोबो नोमबाजैनि नामाबो आंनि नामाबो बिसोर बेयाव हाबनानै नायबाय मिथियो आरो दाबो सोरबा बेयाव मिथिखानाय दङब्ला अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरना हो बयबो मिथिदों नङा होमबा आं खोन्थाथ'ला लाजियो लाजियो होननांगौ ओरैनो मोजां फोरोंदों आंखौ नबनिता दैमारि गवालपारा भाषा खायसुं लयसुं तयमय बहेक खांलं जां हाहा आदसा खायसुं भात खायसुं ना नाय नबनिता আমি তো খাইসুं दाय खिन्थु आदा एन्थनि होननानै मिनिग्लाबदों जोंहा ओमफ्राय सहिदा मा होनदों मिनियो नाथाय खुसि गैया थांनानै दं नाथाय गोजोन गैया मानो फोरमायहर आदा गोजोनथों मिनियो नाथाय खुसि गैया थांनानै दं नाथाय मा होनखो गोजोन गैया मानो होनदों आरो फोरमायहर आदा गोजोनथों होनदों हाब बेबो मा जाखोलै खम जारला आं रोङालै फंबाय आं जालांनानै इसानखौनो हाथारालै गोजोननाय थाबाय थेवबाबो
माबा हरदोंमोनबा मोजां बुजिना मोनासै आरो हानायबो नङालै आं ओमफ्राय नबनिताया कि लुक्काय साइसियो एनोका एटा सुकुदि सायासा हाबा जानायनि मजायानो डेन्जार मजाखा बाला एखनब्ला मा होनदों बुलायदो एखनब्ला अनलायदो एखनब्ला नांलायदो एखनब्ला मिनिलायदो एखनब्ला मा होनदों उन्दुलायदो एखनब्ला जिराय जाबलायदो आरो ना आदसा मिथिजोबखायोबा एमएमजों बिराद डेन्जार मानसि लाफ्रामखानायसोदां ओंखायनो मिथिजोबखायो मिथिखायो बे 80 बोसोरनि मानसिया मिथिया जायो 75 जाबाय 80 मालाय पेन्सन मोनथारसिगोन 60 मोनोमोन नामा 17 खोमा 65 जाना दं बेना मोनथारसिगोन ओमफ्राय जोंहा नबनिता लुकाय सायासो जे मोसाहारि फैदों बाजैयाबो रायलायदो एसे बाजैनो दे रायलायगासिनो नोंसोर रायदावहरबासो रायलायगोन दे नोंसोर रायदावहरबासो रायलायगोन होनदों बाजैया नबनिता वाव होनदो ओमफ्राय जोंहा आब्रा बर'आ मा होनदों समायना सिखोलाखौलाय बहा मालाय गामियाव मा होनदों हरला बायनो न' आदा औ करेक्ट फाग्ला उननिफ्रायनो लोगो मोनलायनाय मिथिलायनाय एदावलायनाय जंखायलायनाय ना बोरै अनना खाना मालाय गामियाव हरनांगौ गामियाव लाखिनांगौ जे मोसाहारि मयनि जाखोरा आदा होनदों आदसा जों सनितपुर दिखायजोंनि फंबाय नों बहानि जाखोमोनबा ओमफ्राय जा ओइस ब्लगआ मा होनदों जे मोसाहारि लोगो जादो दे होनदों लोगो जानो खावलायदों जे मोसाहारिखौ नोंसोरनासो ब्लु दंब्रा जे मोननिया ब्लु गैयाना नोंसोर माबा खालामदो साब खालामदो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनदो प्लिज रिटार्न मी आगै बा फंबाय बा आदा हनै उनखै मा होनदों सरासथि माया होनदों आदसा हनै उनखै सरासथि माया होनदों आदसा ओमफ्राय आदा एन माने नाफाथि एन माने नाफाथि ओमफ्राय थि माने थिखिनि आदसा जोंनिया इदिसो मा नाफाथि होसो जागोनलै ओमफ्राय ब्रह्मआ जा मा होनखो बड'लेण्डआ गोदोर सैमा खान्थि मा होनखोब्रा सैमा खान्थि खाना दं खोमा रासिफ्रा गुरु लाना जारि जानांसिगोन औ जारि जानो ओइसबिआव अनन ओमफ्राय जोंहा नबजित औवारि फैदों न'खौ देखायजोब मबाइल मा होनदों फिदिंना न'खौ मबाइल फिदिंनानै न'आ बिदिनोसै र' न' गैया नै जोंना न'आ बेयावनो थायो ओमफ्राय दा नै आंना बुरिया खाथियाव नायथार नुबाय दा लोगोफोर ओमफ्राय बाजै खबरा मोजां ना होनदों एसबिआ मोजां ओमफ्राय जोंहा डेभिड नार्जारि फैदों रायलायदो बाजै एसे खोनासंनि होनदों नोंसोर रायदावहरबासो रायलायगोन नङाबालाय माथो रायलायनो नङा होमबा बे कमेन्टबो नायनो रोङा जाहैबाय आंबो फरायहोआसै गोदो सोरबा लांबा दिगदार जागोन मोननाय नङा होननानै लायबाय आङो हाखु दाखु आंबो आंनिखौ जालदाब बेनिखौबो जालदाब दोनहोनानै लागाव ओमफ्राय जोंहा जे मुसाहारिया मा होनो आंनि ब्लु गैयाना ओइसबि ब्लग होनदों औ दा थांनोसैबा खिन्थालांबानो जाबाय जे मुसाहारि होना होनि आङो सापर्ट होना हर दे दा सासे थांबायानो खोमा मा नाम मोनथाय र' सोरमोनलाय ब्लु गोनाङा सासेया अल बड' ओमफ्राय
मा होनखो होबाय साब खालामबाय जे मोसाहारि बे हरदो दे होनदों औ ओमफ्राय आब्रा बर'आ मा होनदों बाजैहालाय बिनानाव दंना गैयाब्रा होनदों हाब गैया नायनो लुबैयो बिनानावबो गैया मोनालै बिब'बो ओमफ्राय गैया मेसेज बिनानावबो डिलेट गैया बाय ओइस डि ब्लग मानो मेसेज दानखो ओइस डि ब्लगआ ओमफ्राय मा होनदों बायथि दैमारि मा ओंख्रि जाखो आदानो ओंख्रिया माबासोमोन नारजिजों ना गोरान फुदुंनाय ओमफ्राय अमा बेदर आलु अमा भाजा बेदरजों आलु भाजा ओमफ्राय थालिर मैखुनजों आलु थालिर भाजा मैखुन ओमफ्राय एमएमबिआ मा होनदों ओइस बि हाइड खालाम हर बे उमेश बर'खौ आदसा गाज्रि कमेन्ट होदोंमोन नामा गाज्रि कमेन्ट होदोंमोन नामा सोरबा उमेश बर' जुदि गाज्रि कमेन्टबा होना अरजाया फुल पारमिसन होखायो आं अन होनदों जा औ ओइस बि होनदों ओमफ्राय जोंहा दिबित नार्जारिया मा ओंख्रिमोन बाजै होनदों ओंख्रिया माबा नारजि ना गोरान बिदै फुदुंनायसो ओमफ्राय मोनानि अमा बेदर आलु थालिर मैखुनजों आलु भाजा ओमफ्राय बिदिनो जाबाय जोंहा दिबित माबा बैथि दैमारिया आं होनदों आं माने ओमफ्राय उमेश बर' सोरमोन बियो उमेश ओमफ्राय खालामबाय एमएमबि नो आदसा थेंक इउ अन अके थेंक इउ ओइस बि होनदों गाज्रि कमेन्ट हरदोंमोन नामा ओइस बि एमएमबि ओमफ्राय बैथिया ए होनदों ओमफ्राय जोंहा ओइस बि वेलकाम एमएमबि होनदों औ आदा गाज्रिमोन आदसा दे होखा बिदिखौ होखानांगौ नांथारा आंनो बिदि कमेन्टखौ आरो बेफोरबायदि मानसिनि सापर्टखौ नै सौफैलायबाय क'क्राझार जिल्ला आरो रङियानिफ्राय जोंहा बिनानाव आरो बिनानावनि बिजामाइजो गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ खेबसे गंसे लानानै नेना दंखायो फैल' and I was like that again thank you बाजै ओमफ्राय एसे मदनानिया लाइक देन बैनाय नोंहालाय मा बैनायसो जाफैलायखो आंखौलाय जाय हक गुमै बड'लेण्डआ ओइ आदा एसे आइडिया दंबा हरलाय सिख्लाफोर गथायनायनिनो आइडियाया हाफ्लेयाव खेबनांगौलै बयसेर जिरायनानै हाफ्लेयाव खेबनांगौ नङाबा थांनानै गथ' ओरै खेबहैनांगौ खावलायासो गोजा जाना फैगोन आं अन जा ओइस बिआ ओमफ्राय एसिएम बड'खौ होनो लाइक देन गुमैनो थेंक इउ ओइस बि एसिएम गुमै मा ओंख्रि जाखो होनदों खोन्थाथ' आब्रा बर'आ मा जायगा बे आदा होनदों गुवाहाटि हाजो सुवालकुसि खाल्टां खुल्टां ओमफ्राय एमएमबि ब्लगआ बेलेग गाज्रि कमेन्ट हरदोंमोन ब्र' सहायनो हायै रावजोंनो स्क्रिनशट लानो हायामोन दा हरनो हायामोन नों आंनो बे ओइस बिखौ नुखायो आं मानसिफोरनि माबायावहाय एलबिआव गिदिंनाय नुखायो आं बे मानसिखौ मा ओइस बि ना मामोनलाय मा बुङो ओइस बि सोलायलाङो ओइस बिआ बेसेबां कमेन्ट होगासिनो नोङो सरिलै एना उसा जा मिनिट आरोना बाजैया ओमफ्राय ओइस बिआ होनदों जा ओमफ्राय नानिया बैनाया मा होनखो बैनाय गुमै औ लागाव गुमै बैनाय ओमफ्राय बा मालाय मोदानलायनाय मोननायखाय आंखौ एक्स खालामदोंना रुफानो लागाव बिदिसो आरो नोंहालाय माथो सिगां गारनानै ब्लक थांनांगौ आंखौ आर्मि बोराय मोननायखाय ओमफ्राय जोंहा अनसुमा रामसियारिया मा होनदों हिन्जाव बुरै गथायनायनि आइडिया हरलै गुमैनो नोंहाथाय माथोब्रा खारफा जानायनि ना खारख'लायनो हायै आंखौसो होनबाय आरो सरि दे सरि ओमफ्राय बड'लेण्डआ एसे बिदिबा जागोन नालाय होनदों जागोन दा ओमफ्राय जोंहा एस बसुमतारी जि मिनिफैदों फंबाया ओमफ्राय एन्टनि फंबाया मा होनदों मा जाखो
मानि दावराव नोंसानो मानि दावरावथाय ओमफ्राय एस एम बड'फैनाया मा होनखो ओइस पि आगै आलु थालिर सयाबिन आरो इन्जय बेदरसो होनदों आरो बेनोथ' लिरनायालाय मोजाङै लिरदों दा आंसो बुंदों इन्जय बेदर ओइस पिआ मा होनदों आंहासो बिखाख्लाब मोनलायबाय आदा नों ओइस पि होननायखौ नोंसो नङाबा ना बन्द' खालामग्रायानो नोंखौसो ओमफ्राय मा होनो जालु जाख्रिबा लागाव होबाय जा बाजै ना बिनानाव दंना गैयालै आदा नोमबाजैनाव बिनानाव थानायबा आंनो ओरैसो गान खनगौमोन नैबिबो ना आं जंखायदोंसो आं नोंखौ दुखु दामोन होनलायसिगोन आं नोम्ब'आसो जादों महाजारला होनलायथारगौमोन आं खावलाय खेबै खेबै उमेशसो आदा गाज्रि बुंनाया औ उमेश ना नुखायो आं बेखौ मानसिफोरनि लाइफआव नुखायो आं गोथाव गुमैदों ओमफ्राय बिजावजालि सना खाथियाव हाथुरा लाना थाखा कमेन्ट फरायजोबाबा देना होखानो आदसा थारमाने नों जाथो कमेन्ट हरनो नागिरदों आंखौ एदाव हरनो फरायजोबाबाथाय देनांसिगौ आरो मासे सैथान खोन्थाहरखायो नै थुबसि फैलायबाय जा थुबसि बि बसुमतारिया एन्टि थुबसानो लागाव थुबसिया ओमफ्राय जालु जाख्रेबा खम जारला बेनो ओमफ्राय जा एसिम फैनाया मा होनो लागाव बियानिनो बङाइगाव आदा बहानि नोंनो कनमानि बर' फैदों थेंक इउ आङो सनितपुर दिखियाजुलिनि बिनानावसो जाखो ना फंबायसो जाखो अननानै फोरमायदो आरो बहानि जाखो एन हाउसआ मा होनदों बियानि सना होननानै मिनिलायदों मालाय बड'लेण्डआ मा होनखो हिनजाव बुरैखौ मा होनदों थाखा थाबा लायगौलां जि दाहोला मा होनो जि जादोला मा होनदों खिला जानाय खाफाला होनदों आदसा जिखि जादोला हिनजाव बुरैखौबाबो थाखा थानायबा लायसिगोन आरो ना औ जिखि जादोला नङाथाय माथो ना ओमफ्राय जोंहा ओइस बिया मा होनखो बि आब' मा ओंख्रि जाखो होनदों एन हाउस आब' मा ओंख्रिमोन होनदों ओमफ्राय ओइस पि आगै अनला नाथुर पापरसोबा गोथाव आब' बि होनदों ओमफ्राय आब्रा बर'आ मा होनदों हाज'नि सासे नायना हरदोब्रा आदा आरो बाजै बयबो मा होनदों बैसो रानायबाबो जागोन रां लाना फैफाब्लानो बैसो रानायबाबो जागोन ना रां थफ्ला लांफाखाबा आरो ना ओमफ्राय है बेबायदि गाज्रि कमेन्टखौ आंनि मबाइलाव दोनजाया ब्र आंना मबाइला सुवा सुथि नांगोन साब खालामबाय एस पि ब्लग होनो जा जे मुसाहारिया ओमफ्राय थुबसा थाला आंनो दे दा था नोंहा फेस लाइभखौ मोजां मोना ना आंहा माबायाव स्क्रिन लाइभखौ मोजां मोना ओमफ्राय एस पिआ मा एमएमबि मा होनो नोंबो ओमफ्राय एन हाउसआ मा होनखो बाजैया आलु भाजा मैथा बाथोनसो आगै ओइस पि होनदों आदसा बा ओमफ्राय उत्सव वाइटी हेलो कैसे हो मैं ठीक हो और आप कहाँ से है और कैसे है प्लीज़ आइए कमेंट करो एस पि ब्लगा थैंक यू जे मुसाहारि होनो ओमफ्राय कनमनि बर'आ बाक्सानि आं आदा मारामाना बरमाब्रा बोरमानिसोदां कनमनि बर' बाक्सा बोरमानिसो खोमा नङा होमबा लिरनाया एसे टाइपिंआ गोरोन्थि जादों खोमा ना अरजाया दे आब' एन हाउस आरो थानोबो हानाय नङा होमबा जोंथ' मोजां मिथिबा नालाय ओमफ्राय एस एम बड'आ मा होनखो एमएमबि आमायसो बे सुवा सुथिखौलाय मा होनो नयोना नयानो जानो ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनो मोननायाव मा सिमां नुवाब्रा नोंलायनो मोनायाव आं मा सिमां नुयो मिथियोना
बुरिजों फिसालाजों न'आव थांनो नागिरदोंलायनो फिसालाया माने दोनैनो फैफिनगोन आरोखि ओमफ्राय बिमाया सानथामसो थागोन आंबो होनबाय फिसाला आंबो माने सानथाम गाहाम थानोबा हगारहरा ओमफ्राय फिसालाया आं थाया माथो सानथाम गाहाम दाहाय फैफिनगोन होनना बुंबाय आरो सानथाम गाहाम थांमोना होनलायलायो ओमफ्राय मोगथावनो होगदावबाय आं आंहासो गुरला मैगं सुनायानो बादावलायदों ग्लासो खांलायखौ गैयालाय ओमफ्राय नैबे जोंनि खाथियाव थाग्रा आदामोनखौ बोराय बुरि नांलायनानै हिनजावखौ सोबानाय सिमां नुलायबाय आं दुगैनायावनो नांलायलायबायलै आरो बिस्रा आखायाबो ओरै जाहरबाय नालाय बरमानि आदा औ बरमानि थेंक इउ बरबरिनि आफांजों ना ओरैजाय बरमाखौ मोनग्रोयो ओमफ्रायसो ओरै मुसलपुर थांग्रा बरबरि थांग्रा मोनबाय आरो ना ओइस पि ब्लक ओंखारनोसै आं आदा ब्लुआ लाफिनदो आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंहा उत्सबनि क्या बोला हेलौ गाहरि मांस बनायसे नेকি गाहरि मांस इच्छा नाय रे राति बनायছিল खायसे बडलेण्ड ब्रह्म हिनजाव लाना खारबाबो हमजाबा थिखोना बुजाला बायोब्रा गिलाय लाङो आदसा बे मा होनदों बैराथि आनैसोआथ' गावहा मोखां देखायलाया लासेनो मा होनदों गनि मा होनदों गनि फिथिगतखौसो गावनि फिथिगतखौसो खोबथेना लायफैनो लागाव ओमफ्राय माजों जाखो गुमै आब' होनदों खोन्थाथ' नारजि ना थांबाय दे आं आदा बाय ओखिमोन थालिर मैखुन आलु भाजा आंलाय बैसागु बोथोराव मोसाखागोन टेरेरेरेरेरें है जाम्बि हामा बुनाङा ओमफ्राय जोंहा मा होनखो एस एम बड'आ माजों जाखो गुमैयाबो खोन्थाखाबाय दा थांबाय होनबाय औ बाजैया बहानि आदा नोंना गामिसेनिनो जों एखे गामिनिखा मोजां मोनलायनाय लालायनाय लाभ मेरिट एन हाउस बिमाया मा होनखो जोंहा आंना ओमफ्राय ओइ रुपा होनदों थामा दादेरनाय हांगार खोन्थादो दे बुंदो एसेबा मा होनखो गोथाव माथो आब' गुमै मेरलानो गोथाव नङाबा बा बरिया गोथावमोन लाइकखौ मानो होनो बावथारदों नोंसोरो है बिदिबा मोसानाबो देखायालां नोंसोरो दिनैनि दिनावलाय होनदों आरो लागाव फाटाफारि मा मोसानाय बे जायाखै दाउस्रि देलाय मोसा होनदों आदसा र' बे थाब थांग्राखौ मा होनो बुनानै हर ब्रनो रलै लावथिखौसो लाखानांसिगोन ना आब्राया मा होनदों जोंहा बाजैयालाय जायोना जायाब्रा मा गोरान नाथुरदों नोंलै गोरान रानथ' आरो नाथुर गोरान ओमफ्राय होबायथ' लाइक दहायनो आदसा दे बरिया 19था जाबाय ओहै साला लाइकआ 19था जाबाय आंनासो चिटं नायदो आरो आं केटेगरि चेन्ज खालामसै लोगोफोर केटेगरि मोसालाबायनायसो आगारसै आंबो एकदम माबासो मा होनोमोनलाय प्रेंक भिडिअ बायदिसिनासो बानायलाबायनोसै जानला मेनला फाख्रा सिख्रा जिला जिथा गानलाबायनानैसो भिडिअ बानायग्रा खालामनोसै आंबो मा
एरै गोजोनलै मा एरै गोजोनलै नोंहा आदा मा एरै गोजोनलै नोंहा आदा होनदों खोमा गोलोन्दां हिन्जाव मोनबाय नालायनो आच्छा आच्छा ओमफ्राय जोंहा सुनु बसुमतारी फैदों हाय नो हेल' सुनु बसुमतारी व्हाट इज योर नेम माय नेम इज एन्टि ब्रह्म आंनि मुङा एन्टि ब्रह्म बसुमतारी चेनेलनि मुङा आरोना ओमफ्राय जोंहा आलेक्स बसु फंबायनो न'आव मा होनखो लाइट गैया नामा गिसिबसो सिबबाय दं लाइना दङ गैया नङा दंनायालाय ओमफ्राय मा होनो गोजौजों खारदों बारा ओंखायनो गाहायाव सिबबाय दं आं फांखा मोनसे दङ नै फिसाथारनो ओमफ्राय मेन रुमाव फांखाया गाज्रि जाना दङ देग्लाय बोसोरसेखौ फांखा गैयालासे थानो हामारो जों कमेडि भिडिअ माबानिफ्रायसो बानायगोन ना नै बैसागुनिफ्राय बैसागुआव लोगोफ्रा केमेरा लाना फैगासिनो दङ जों जमायै 6-7 जनसो ग्रुप जाखासिगोन ओमफ्राय सर्ट कमेडि भिडिअ बानायसिगोन आरो नानि ना बैनाय ओमफ्राय सुनि बसुमतारी आर इउ फ्रम माय फ्रम सनितपुर डिस्ट्रिक्ट एन्ड धेकियाजुलि होनदों आरो धेकियाजुलिनि ओमफ्राय आलफनसा नार्जारी फैदों नाइस आदा बाजै थेंक इउ ओमफ्राय हाय मेम होनना बुंदों जोंहा सुनु बसुमतारिया ओमफ्राय ओइ एन हाउस बावरिफोर क'क्राझारावसो मा होनदों दाउस्रि देलाय मोसायो दा होनदों आच्छा आच्छा क'क्राझार इउआर नेम रुफा माय नेम वाट होनदों इउआर नेम हांगारगार तपन मालिक गुड कैंपुल सैंपुल अरे मेरे को मालूम नहीं यार इंग्लिश में मत लिखो बोरो में लिखो हिंदी में लिखो ठीक है प्लीज़ बुरा मत मानना आप लोग आपका MMB होनदों आफा MMB तपन मालिक वाव बड'लेण्ड ब्रह्म आदा नोंनि गुबुन नेमा मा होनदों आंनि गुबुन नेमा एन्टि ब्रह्मआव मेन डिसक्रिपसनाव एबाउट डिसक्रिपसनाव थ्रोब हाबदो आरो गाहायाव नायहैदो आंनि कन्टेक्ट नाम्बारजों लोगोसे मोनफाखागोन बुंथिगिरि आरो फोसावगिरि नैयावनो मोनगोन ओमफ्राय तपन मालिक नहीं यार तुम दोनों अच्छे हो थैंक यू धन्यवाद सुनु बसुमतारी मैम आपने खाना खा लिया हाँ खा लिया बसुमतारी से मानसिया सर आप भी खाना खा लिया क्या मेरा डार्लिंग नहीं खाया तो मैं भी तो खाया होगा ना शायद खा लिया अभी कोई भी बाकी नहीं है दोपहर का खाना दोपहर में आराम से खा लिया लेमन ग्वाला वाओ लुइस बोरो भाभी जी बहुत सुंदर है भाई थैंक यू कौन नया आया है लाइक दीजिए प्लीज लाइक और कमेंट करो अच्छा कमेंट करो अच्छा से बात करो अभी जैसे अच्छा कमेंट कर रहा है थोड़ा एंजॉय कर रहा है इसे करते रहो प्लीज सानैजों मिलायथारा मारै माजों बुरखायना मोना नोंलाय बिजावजालिखौ रुफा होनदों माबाजों खिथाबाबो दा लाजिना मोनगोन आसारनि आस्थाम बै थाइबा खिया माबा थिंख्लां आसार मोनामोन बै समाव बेयाव आस्थाम मोनोमोन ना आसारखौ होनानै आंखौ बेजोंनो रादाया फिक्स जादों दिनैसिमबो बिनि रादायानो दं जोंहा डेन्जार दस्रानि बायदि सना रुफा होलायनानै रादाय खानानै बायफ्लेलांलायनाय नङा जोंनि रादाया दिनैसिम 14 बोसोर जालांबाय जोङो 14 बोसोर दानि मुगायावबा खम लासिंसिं देबेन देखा खुलुमबाय सुनु बसुमतारिया मा होनदों मैं इतना बोडो लैंग्वेज नहीं जानता है अच्छा बड'लेण्ड ब्रह्म जामाखौ बाजैया
दि मा नेम जो मा होनदों गाबज्रियो नोंखौनो बिफा बिफा होनो आरो बिफा बिफा जाबाय नालाय बिफा होनबाय ओमफ्राय एस बसुमतारिया मा होनदों लागावनो ओमफ्राय एनाउसा मिनिबाय ओमफ्राय मा खबर होनो मोजां खबर लागावनो जा पिंक गेमिंआ लागाव स' मस्ट वेलकाम बयनिसिमबो जायफोर गोदानै फैदों माबा होदो दे जाहा लाइक होदो कमेन्ट हो प्लिज ओइ नै जा सन्जयासो थांगलायलांसिगोन सन्जय बर'आ हाय हेलौ सन्जय बर' ब्रकेन फैबाय जा हिन्जावा मा होनदों स्टारलिं नोंना मा स्टारलिं रा साइसथारलैसो होनदों खोमा ना ब्रकेन इन्द्रजित ब्रह्म फैदों जोंहा मादैया मोजांथार माथो नै थेंक इउ इन्द्रजित साइजसो होनदोंमोन थेंक इउ जेबो नङा दे मालाबा टाइपिंफ्रा बिदिनो गोरोन्थि जाखायो नङा होमबा रं जाखायो बुहुत गोरोङानो गोरोन्थि खालामबावोब्ला आरो जोंलाय नङा होमबा नाबालकसो सानसुमा बसुमतारी फैबाय जोंहा मिनिथावलै नोंसिनि लाभ मेरिटआनोलै सूर्या তুমি ক'ৰ হয় আমি তেজপুৰ হয় তেজপুৰৰ পৰা আপুনি ক'ৰ পৰা ब्रकेन अबेनि आदा हिन्जावानो गामिसेखा फंबाय जोंना जों एखे गामिनि ओमफ्राय जोंहा मा होनो सानु बसुमतारिया लकडाउन कर दिया है मैं अच्छा ठीक है सन्जय बर' ओमफ्राय बहानि जाखो आदा एन बाजै मोनानो जों सनितपुरनि सन्जय बर' फंबाय नोंलाय बबेनि जाखो फंबाय नै जोंहा लकन बसुमतारी आबौआ बोनफैलायबाय माजों जाखो आबौनो जानाया माबासोमोन आबौ नारजिजों ना गोरान फुदुंनाय ओमफ्राय मोनानि अमा बेदरजों आलु भाजामोन ओमफ्राय आरो थालिर मैखुनजों आलु भाजा आबौ नोंहालाय माजों जाबोखो आबौ ओमफ्राय जोंहा इन्द्रजित ब्रह्मआ मा होनदों मा ओंख्रि जाखो नै जास्ट खोन्थाबाय आङो इन्द्रजित ब्रह्म खोनाखाबाय नङा होमबा ओमफ्राय सुरियाया मा होनखो जोंहा तिनसुकिया आच्छा तिनसुकिया ब्रकेन थेंक इउ ब्रकेना मा होनखो बेसे गोबाव जाखो आदा हाबा जानाया जोङो 14 बोसोर जाबाय फंबाय 14 इयार्स रानिं ओमफ्राय सुनु बसुमतारिया मा होनदों मैम आपका बाबू कहाँ पर गया है घूमने गया है थोड़ा टाइम हो गया आधा घंटा जैसा हो गया चला गया वो घूमने के लिए खेलने के लिए सूर्या তুমি বর্তমান বড় মানুহ নেকি হয় আমি বড় মানুহ सूर्या আপুনি বড় না অসমীয়া কওকচোন इन्द्रजित ब्रह्मआ जामाखो खोनाबाय थेंक इउ इन्द्रजित एस एम बड' माखो माथो दाबो 15 थाखाल' लाइक आदा होनदों औलै 25 थाखा जाबाय ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनदों नोंखौ मा नेमजों गाबज्रियो नोंखौ बाजैया होनो नेम लाया बड'लेण्ड जोङो ओइ बिमा ओइ बिफा बा ओइ होननानैनो गाबज्रिलायो आरोखि ओमफ्राय एनाउसा मा होनो गामिनि खायथ' मा होनो जमथाबबाय थानानै मोनाखै बे रुफायानो बिदिनो होनांसिगोन ओमफ्राय जोंहा राकेश बर' फैदों आदानि फरायनाया बेसेबां आरो बाजैनिया बेसेबां सेम टु सेम जोंनि फरायनाया जोङो हाइ स्कुलबो गानो मोनाखै फंबायमोन बा आदामोन नोंथांमोन जोङो एमइ स्कुलावनो फरायनाय जास्ट क्लास 5 खौ जों पास जानानै थादों आरोना फरायनाया थांगौमोन आं मेट्रिकबाबो पास जायोमोन जोङो उन्दैनिफ्राय दाबसे जायगायाव थाथेरनो मोनाखै जोंखौ राङापारायाव जों दाबनै जायगा सोलायनांदों माने बे समाव जोंहा जेबो अबस्था गैयामोन ना न'खराव थालिर रुनानै जोगोनार रुनानैसो जाबोनांदोंमोन नालाय जोंना फादारा खैला सावलाबायोमोन जों जेब्ला उन्दैमोन बे समाव खैला बस्थासे फानोबा कुनकाहा राङापारा टाउनाव लांनांगौमोन मालाबा
बिस्नाथ सारियालि बालिपारा बिथिं लांनाङोमोन हाजो गुदियावसोमोन ओमफ्राय जोंना राङापारायाव न'आ साइकेलबो रोंबावो साइकेलबो रोङा बिनि सायाव जोंनाबो रोङा बिसिनाबो नारलाङो नारबोयो बेखौ नेथाबनो जों थालिर रुनानै स्कुलाव थाङो फैयो बिदिनो जायगा सोलाय माने क्लास बेक जाफिनबाय थानांबाय बेयावनो ओमफ्राय देरद्रायनाय बायदिबो मोनहैबाय लासिंसिं मोनबाय आङो गारनाय जाबाय आरो मेन कारना रिजोना जाहैबाय नोमबाजिजों एसे रिलेसनाव थाबाय फरायनायाव बारा गोसोआव गैला मोनसे खोथायाव फंबायनिफ्राय मार्कआ खम मोनबाय जालदाब एडमिसनखौहाय लाबाय फंबायनिखौ आंनिखौ आं एडमिसनखौ लाना फैदों क्लास 6आव खिन्थु गाहैदिया आरो खनसेबो थांनायदिया क्लास 6आव ओमफ्राय लकन बसुमतारिया होनदों बरिया आबौ नोंनि ओंख्रिया आंना जोगोनार अमा बेदरसो ओइ गोथाव आबौ गरमजों गरम लागाव बाजै फुजायाव फैदो होनदों आदसा नोंसिनाव फुजायाव थांनांगौ आरो लोखि फुजायाव बबेथिं थांनांगौ जाखो बबेथिं जेथिंबो लेंहरदों ब्रकेना मा होनो 14 इयार्स जाबाबो दाबो सिख्लाथार माथो बाजैया सिख्लायाव साइसथारमोन खोमा साइज गैया दाबो दं साइसआ फंबाय नोमबाजिया दाबो साइस दं नङा होमबा मोजां नुयो आंहा दाबो मा होनदों सुरिया मरान SMS आदसा एसामिस ना ओमफ्राय सन्जय आं उदालगुरिनिफ्राय आदा आरो बाजै निसिम नाइस केम्पोल थेंक इउ फंबाय इन्द्रजित ब्रह्म नोबा रायलाय उदालगुरियाव नोबा आंखौ आं उदालगुरिनिसो उदालगुरि अबे जेराव फंबाय इन्द्रजित अननानै फोरमायलाय आंथ' थांखायो सम उदालगुरियाव थांबायानो थाखायो आं ओरै लेथुरमोननिथिं आरो जोंहा मा होनो बुंनो थाङोबा न'आ गोदो उदालगुरि भेरगावबो बायदिमोन आरोना थारमाने काहिनि दङ जोंहा फादारनि लाइफ आरोना बियो फादारनि लाइफआव काहिनि दङ माब्लाबाफोर लोगो मोनलायबा मोजां मिथिगोन दे ओमफ्राय दिपेन राभा नाइस फेमिलि थेंक इउ मस्ट वेलकाम दिपेन राभा एन हाउस बाजैया मा होनो जेबो नङा आगै नों मानसि जादो रुफानो थेंक इउ ओमफ्राय मा होनदों आदा कमेन्टफ्राव सोरबा सिनायनाय दंब्ला फथायना होदोलै आंनो सासेनो आजिखालि सिंगेल मोननो थांला सिख्लाफ्रा फैया माथो आंनाव ओमफ्राय सुनु बसुमतारी आदाखौ गयरा मा होनदों बान होद बुजियाखैलां सुनु बसुमतारी ओमफ्राय एस बसुमतारी मा होनो दुखु नांथावलै आदा गोदो गोदायनि रायजो जानाया औ नंगौ फंबाय स' दाबो एसेबां मोजां नङा जोंनि न'खरफ्रा बेखायनो जों दिनै बाहेरायाव थानो गोनां जादों बिमा बिफाजों जमा थाफानो हायाखै नङा होमबा दा बिमा बिफाया बोराय बुरि जालांबाय बिसोरनि दुखु सुखुआव जों हेफाजाब होफानो हायाखै थाफानायमोनबा बेलेग जागौमोन दासिमबो एसेबां माने मोजाङाव फैयाखै जोंनि न'खराव अबस्थाया एसेबां मोजां नङा फंबाय बेवायाबो दा बाहेरायावसो थांबाय खामानि मावनो मानो होनबा माखासे समाव आंनो गोबां गोरोन्थि खालामबोबाय आरो आंनो माखासे माबाखौ सम्पतिखौ जाबोनाय बायदि जादों आरोखि मानो होनबा बिदिनो दाख्लैबावै जेरै YBYफोर ओंखारदों बेफोरबायदिनो आङो मोनसे समाव ग्लबेल फर्स बायदिसिना ओंखारलाबायदोंमोन RMP बायदिसिना ओंखारदोंमोन भेस्टिस ओंखारदोंमोन GTFs ओंखारदोंमन नैफोरबायदियाव जों गोबां जयनिं जाबोनानै एक्सपिरियेन्स मोनबोखानाय नालाय जोंहा एक्सपिरियेन्स दंखासै बेफोराव जों गाब्रबोदों बेखायनो दाखालि जों YBYफ्राव एसे हेंथा होनाय बायदि जादोंमोन आरो थेवबाबो दुखु दा मोनलायसै बेफोरखौ नङा होमबा जानानै थांबाय जोबलांबाय खोनानो मोन्दों दायो बिथांमोनखौ माखासे गिदिर गोलावफोरखौ हमदों मादों होननाय खिन्थु दुखु नांथाव आरो बेफोरबायदि बाथ्राया दिनै मानो फैखोमोन बे एप्सआ माबोरैहाय एक्सेप्ट खालामखोमोन माबोरै लाखोमोन दिनै मानो हमजालायनो गोनां जाखो जोंनि बर'फ्रा गुबुन जाथिखौथ' रावखौबो हमनो हायाखै जोंनि बर'खौसो हमदों अब्ला गुबुनखौ मानो हमाखै दिनै हारिनि खोथायावबो फैयो रन्जन दैमारि बायदिखौ सासे एनडिएफबिनि हारिनि मुङै जानजि खाफ्रानानै हाथियार लानानै ओंखारनाय मानसिखौ जुदि हमनानै जेलाव दासिमबो सोथाबनानै दोननो हादोंब्ला हेमन्त बिश्व शर्माया सोर हेमन्त बिश्व शर्मायाथ' सासे आलफा सुबुं ना 6 फायार जादों ना सालेन्डार जादों हेमन्त बिश्व शर्माया दिनै बिना 6 फायार बिना सालेन्डारावनो बिथाङा सासे आसामनि चिफ मिनिस्टार जानानै गसंगासिनो दङ बेफोरबायदि आरोखि सानबा बुहुत माने बाथ्रा दङ आरो इन्द्रजित ब्रह्मआ मा होनदों उदालगुरि गरायमारिनि आदसा फान्थाव कलेज खाथिनि सान्तिपुर खाथिनि
फैलाव सारनि गामि खाथिनि ना आं सान्तिपुराव गोदो थांखांबाय आंनि लोगोआ दाहोना थाहैयोमोन सान्तिपुराव हांगारि ना हाजारि होनोमोन नैसानाव थाहैयोमोन बिफाया पुलिसमोन दाहालागै रिटायार जाबाय दां बिसिनाव थांखांबाय आं ओमफ्राय उदालगुरि माबाखौ सिनायोमोनलै आङो है नामफोरखौनो बावजोबलाय लांबायसोना जोंनि हग्राजुलिनि मानसिफोर गोबां हस्टेल थाहैयोमोन बे समाव आं सम सम थांलाबायोमोन सन्जय बर'आ मा होनदों बेरगावआव थायो नामा आदा आं उदालगुरि भेरगावनि आच्छा नों उदालगुरि भेरगावनि दा खिन्थु भेरगावआ मोननै दंना नोंसिनि उदालगुरि जिल्लायाव मोनसेया जाहैबाय ओरैजाय रौता खाथियाव भेरगाव बाहेनगाव खाथियाव ओमफ्राय मोनसेया ओरैजाय टंला भेरगाव दं नामा टंला भेरगावखौ बुङाखै दे आङो उदालगुरिनिखौसो बुंदों आङो ओमफ्राय दाब्ला हाय दाब्ला भाइया मा होनदों मिनि हरदों आरो जोंहा ओमफ्राय सोरांसा बसुमतारी फैदों मार समायना नुदो बाजैखो दादानो मा होनदों चकलेट जानोबा लादो थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा आकुम्बा जामायर हेलो आकुम्बा जामायर नेपाली ने हम नेपाली नहीं है लखना बहु मानो कमेन्ट दानखो ओमफ्राय जोंहा सुनु बसुमतारिया सोमानसो सार नाइस फैमिली थैंक यू आकुम्बा आप नोन कहाँ से आप लोग कहाँ से हम असम से है और आप कहाँ से है किशोर दर्जी हाय ब्रो हेलो ब्रो इंद्रजीत ब्रह्म खाथियानो अच्छा खाथियानो ना आकुम्बा कहाँ से हो मैं आसाम से हो आकुम्बा हिंदी मालूम नहीं अच्छा हिंदी मालूम नहीं ओमफ्राय जा बड'लेण्ड नामा आदा माहाजोन जाथों जय श्रीराम थेंक इउ एन हाउसआ मा होनदों थाथ'दो आगै थेंक इउ जागोन दे बाजै ओमफ्राय जोंहा एस बसुमतारिया मा होनदों जोंनाबो न'आ गहपुरावसोमोन आर्मिनि दावरावआव खारनांबाय 2001 आवहाय आच्छा ओमफ्राय दा बहा मोनलाय नोंसिना एस बसुमतारी फंबाय बा आर्मिजों मालाय होजायाखै आङो फुङावनो दंफां लांबा गोजां बोथोराव जेकेट गानफब जोमफब थांबाय दैयाव गोदोनासिम बान्दोआव सोमब्रनानै होबाय बुनाया रावबो हिन्दी रोङा उनाव हिन्दी रायज्लायफ्लांनानैसो गबाय आं बुजानो बिनि सिगां 6 बेद ना मा मोनबाय आं ओमफ्राय दाना मानसिफोरजों गावस्रा हिन्दीनि सोंग्रा आंहा बर'नि सोंनानै गावसोरनो फोरमायनाय बिदि जाबाय आरो बिरादनो सानसुमा बसुमतारिया मा होनदों जोंहा फाग्लाया उन्दैयावनो हाबा जादों नोंजों क्लासमेट मा होनदों मोनलै LP निफ्राय ME स्कुलसिम सिनायगोन ना सिनायला आंखौलाय सार फ्रम हुग्राजुलि आदाबारि आच्छा आदाबारि नोङो सानसुमा आदाबारिनि 1 नं ना 2 नंनि अन्नानै फोरमायदो जा नङाथ' क्लास 1 निफ्राय जों लोगोखामोन ने आदाबारि स्कुलावथ' फरायनो मोनखानाय जों बेयावनो नाय जोङो स्कुल गंनै फरायनांदों जों LP स्कुलाव अनजालुआव मोनसे आरो आदाबारियाव मोनसे ओमफ्राय जोंहा सानसुमायाथ' सोर सानसुमा माबानिसो दां आदाबारि सानसुमा सिनायलाय लांलालै अबे जरावमोन नोंसानि न'आ लकन बसुमतारी आं ओंखारथ'बाय बस औ जागोन दे आबौ दे ओमफ्राय किंकन हु आर इउ फ्रम आसाम बाट आई डोन्ट नो इंलिश ब्र प्लिज हिन्दी टेल मी बड'लेण्ड ब्रह्मआ मा होनदों ओंखारथ'बायलै आदा खिनो ओंखारदो थिगसे दे खिसां ओमफ्राय सोरांसा बसुमतारिया मा होनदों बाजैनि मिनिनायखौ एसे नायनो लुबैदोंमोन दादानो ओमफ्राय जोंहा दिबिया बर' फैदों नाइस केमफुल इउर वाइफ इज नो बिउटिफुल आच्छा थेंक इउ सो बिउटिफुल थेंक इउ किशोर दार्जी आपका घर ब्रो मेरा घर आसाम तेजपुर ओमफ्राय एस बसुमतारिया मा होनदों दा धेमाजि सिला फोथाराव दं आच्छा दा धेमाजि सिला फोथाराव ना दे किशोर दर्जी भाभी जी बहुत
अच्छी हो थैंक यू दैदेना मा होनदों सिगाङावनो बिखाथारदोंमोन आं दाना मा होनदों गोमाजाना हामथारदों ह आदसा माखौलै सालथे खुलुमबाय सालथे खुलुमबाय सालथे ओमफ्राय सानसुमाया मा होनखो जोंहा 2 नं आदाबारि सनजय सनजयसो सनजय ने आग्ला चक्लेट जजेट जजेटसो दा चक्लेटखौ जजेट होनग्रायामोन दा किशोर दर्जी उदालगुरि हाय मा होनदों उदालगुरि है मेरा घर अच्छा उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि है ना उदगुरी है उदगुरी लिखा है चलो कोई बात नहीं ओके आई लव यू ब्रदर एंड सिस्टर फ्रॉम मणिपुर थैंक यू आपको हिंदी मालूम है ब्रो लकन ना मा होनदों आंसो नायदों हाकिम अच्छा हाकिमसो दे बरिया जमा दं आरोना नोंसोर दा सेन्टाराव नो हिंदी अच्छा आपको हिंदी मालूम नहीं मणिपुर से है आप मणिपुरी है यू नो हिंदी आई नो इंग्लिश सेम टू सेम ओमफ्राय जा सानसुमा बसुमतारी मा होनदों थोद फाग्ला दाबो गोसोआव दं नों गोसोआव दं रा जजेट लायनानै जजेट जासिग्रा सोरनोमोन दे नों जजेट जासिग्राया सिमानो जासिगोन नोङो जजेट ओमफ्राय दा बहा दं नोङो किंडम येस थैंक यू ब्रो आपको हिंदी मालूम नहीं यार क्या बात करेगा मैं नो कमेंट गाइस प्लीज कमेंट में प्लीज कमेंट करो यार लाइसा देवर्मा कमेंट डिलीट कर दिया दैदेन सालथेया मा होनखो आं ओंखाम जादों रडे सालथे नायगासिनो दं दे थैंक यू सालथेया नों न'आव फैसिंबालाय माब्ला फैगोन गां गोनांजों फैगोन ना गां गैयिजों फैगोन गां दं गांखं सिबनो रोङा होननायसो जासिगोन माथो ना दाउ बायदि बिरो नाथाय दाउ नङा गांखं दं नाथाय गांखं सिबनो रोङा मा बुस्थु होननायसो जासिगोन ना दाउ बायदि बिरो जिउ गैया होननायनि ना किशोर दर्जी बोरो व्हाट हमको बहुत अच्छा लगता है भैया जी थैंक यू मोस्ट वेलकम दैदेन सालथेया मा होनो नाथायबा आं नोंखौ नायाखै सेराव जिरायनायखौसो नायदों अच्छा लिसा देवर्मा कामदे टीजी थैंक यू ना क्या लिखा यार कामदे ठीक दैदेन 16 मोनहैगोन अच्छा 16आव मोनफैगोन गोजौजों सालथे ना गाहायजों मानबायग्राजों ना बिरग्राजों थैंक यू सो मच मोस्ट वेलकम आज सबसे ज़्यादा लाइक मिल गया है मेरे को 32 और कौन लाइक देने वाला है दे दो प्लीज़ न'आवनो दं भाई गामियाव फैथारला माथो नोंलायनो
थाङोथ' सम सम नुलायनायानो जाला माथो नोंबोथ' गामियावनो थाया खोमा नुवानो लोगो हमो नामाथाय नोंखौ आदाबारिथिं मालाबा थांनाय जाबाबो एक्सुवेलि थांनायबो जाखाथारला आदाबारिथिं सिगांसो दैथुनमोनजों ओरै आदानि रोमोनथिं थांलाबायनाय जायोमोन इमारजेन्सि जाबाय मानबाय लांसै गुरलाबाबो खम जाबाय आच्छा मानबायबोनोसै इमारजेन्सिबो जाबाय ओमफ्राय मानबायग्रासो फैसै आरो इमारजेन्सिया जानाय लोंनाय नोंनाव साथिया थांखायो माथो सालथे ओमफ्राय गोजौजों फैबाबो बे 7-8आवनो मोनफैखायो किशोर दर्जी आप बात कर रहा है सुनकर अच्छा लग रहा है हमको ठीक है थैंक यू अच्छा लगा है आपको थैंक यू ब्रो किशोर दर्जी बर' आर'नाइ assalamu alaikum बर' आर'नाइ हाय assalamu alaikum salam ओके ब्रो किशोर दर्जी आप कहाँ से बोला था मेरे को भूल गया अभी भूल गया यार बर' आर'नाइ थैंक यू मोस्ट वेलकाम बर' आर'नाइ बहानि जाखो ब्र जोंहा बरमा अच्छा बाक्सा बरमा थैंक यू ब्र गावनि फ्रमखौ खिथाहरनायनि थाखाय अके बरमायावथ' बेरायनाय जाफेराखै आङो ओरैनो बरबरियाव गोदो थांखांबाय बरबरि मुसलपुर मादलिबारि होननायाव HM विल्सन हेलो नमस्ते जी विल्सन नमस्ते मोस्ट वेलकम HM विल्सन विल्सन ने क्या बोला आपका कहाँ जगह है मेरा असम है और आपका असम तेजपुर है बर' आर'नाइ बाय ब्र ओके बाय कनिन ब्रह्म फैदों जोंहा व्हाट आर यू डियार फ्रेंड्स मा होनो जाखोबा कनिन ब्रह्म फ्रेंड्स आं बारा इंलिसखौ बुजिजोबा नों माब्रै दं होननाय जाखो ना माखोबा स' बिदि होननाय जादोंब्ला जों जोबोर मोजाङैनो दङ बर्थमान नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं होननानै बिजु बसुमतारी फैदों बबेनि आदाया दिनैसो नुदों आं आरो बहा थायो आं सनितपुर ढेकियाजुलिनि फंबाय आरो जों गुवाहाटीयाव थायो नोंलाय बहानिफ्राय जाखो फंबाय गोदानै फैदोंब्ला अननानै फोरमायदो एड्रेसखौ जेबो दुखु मोनाब्ला सोरांसा बसुमतारी होनदों दादा
फैफिनबाय नोंनि लाइफआव अखा हासोदो दा जोंनिखैजा मार हादो आच्छा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय सोरांसा बसुमतारीसिम लाइभआव फैफिननो हानायनि थाखाय दैदेन बसुमतारी सालथेया मा होनखो जाखांबायना जाखाङाखै सालथे जाखांबाय सालथे दहाय जादों बिजु बसुमतारी मा होनदों बाक्सा सालबारि आच्छा बाक्सा सालबारिनि ना बिजु थेंक इउ बाक्सा सालबारिनिबाथ' लोगोफोर दंलाबायोमोन आंहा मिजिंमोन सोरबा मिजिं बर' फैलायबाय नै आदा फार्स्ट टाइम दासो लाइभआव नंगौ नामा नै आंलाय मिजिं होननायखाय लगे लगे बै मिजिंखौसो सानदोंमोन रायखांदोंसोमोन आं बिजुनो खोन्थादोंसोमोन आं बाक्सा सालबारिनि मिजिं होननायमोनखौ ओमफ्राय जाय हक गोजोननाय थाबाय फंबायमोननिसिम लाइभआव नुजाफैनायनि थाखाय हारि KQN कइनसु आमेन कनिमा ब्रह्म फैदों आप कहाँ से हो लागाव ब्रह्मसोमोन जा बिथाङा मैं आसाम से है आसाम तेजपुर से है फालसनिक नेपाल आई डोंट नो हम नेपाली नहीं है भाई हम बोडो है बोडो कछारी मिजिं बर'आ आं बाक्सानिनो आदा आच्छा नों बाक्सानियानोखा ना नोंबो बाक्सानि मिजिं होननाय सासे दंमोन बाक्सा सालबारिनि ओरै बाहेरायाव थायो ना नोंनोखा अरुण दैमारि हिन्जाव लाना बोरै मोनो ना हिन्जाव लायनानैथ' बोरै मोनो बेखौ माथो मिथिगौ फंबाय बाब्र' नोंथाङाबो लादो उनाव बुजिलांसिगोन नङा होमबा सोरांसा बसुमतारीया मा होनदों दादा नोंसोर गुवाहाटियावसो दं होनबा ना होनो औ आंबो आन्ध्रा प्रदेशआवसो दं आच्छा दे बर'आ आच्छा बर'आ ना थेंक इउ मिजिं बर' बाट गरायसरनिसो आदा आं आदा आच्छा थेंक इउ ओंखाम जाबायना जायाखै आदा आरो बाजै जों जाखांबाय फंबाय जोंहा 11थासोआवनो जाखायो 10था 11था एकदम ओमफ्राय डाइरेक्ट हरावसो जाखायो 10था 11था जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट हराव जाफैबाय आरो दा हराव 9था 10थासोआव जाहैसिगोनलाय ओमफ्राय पालकनिक province Palkonic which province bro I don't know English please Hindi tell me Hindi yani to Assamese ओमफ्राय सोरांसा बसुमतारी मा होनखो जा कम्पानियाव खामानि मावो नामा आदा नोंसोर गुवाहाटियाव जों कम्पानियाव नंद्राया फंबाय जोङो बेक्तिगत सासे मानसिनि उइभिङाव आरो ना जि दानाय मानायाव ओमफ्राय मिजिं बर'आ मा होनदों सम मोनब्ला लाइभफोराव केट खालामब्ला गोसोफोरखौ मोजां मोनो आदा औ नंगौ फंबाय नंगौ मा ओंख्रि जाखो आदा आरो बाजै ओंख्रिया माबामोन फंबाय नारजिजों ना गोरान फुदुंनाय ओमफ्राय मोनानि अमा बेदरजों आलु भाजामोन ओमफ्राय आरो थालिर मैखुनजों आलु भाजाबावमोन आरो ओमफ्राय जोंहा MMB ब्र'आ मा होनखो उरुनो ओंखार सोबाय माथो होनदों आच्छा उरुनो ओंखारसोबाय रुइदो होमबा ओमफ्राय जोंहा पलकनिक कटाईबाड़ी आसाम तेजपुर आम्राबाड़ी बांग्ला কথাও জানি না রে ভাই আমি অল্প জানি होननानै थेंक्स होदो जा सोरांसा बर' फंबाया बसुमतारी फंबाया आन्ध्रा प्रदेशआव थायो होनदों नामा सोरांसा फंबाया मिजिं बर' अमाजोंसो मा होनो हामगौमोनलै आदा नारजियानो मेजेमद्राय नङा मेजेमालाय मेजेम ओमफ्राय माने भाजा जानो लुबैनानैसो लाबोखादो आरो ना अमाखौ एवनाय जानो लुबैनानैसो ओमफ्राय नारजिखौथ' संगोनखौ आसा गैबावसोमोन आं ओमफ्राय नोमबाजिया माने मोनानि खामोन नालाय नारजि माबाया अमाया ओमफ्राय नारजिया दहाय सानसुनिसो आरो ओमफ्राय पंकज देउरि फैदों जोंहा पंकज देउरिया एसे मा गामिनि आदा बाजैमोन फ्रम
पाठशाला आदसा नों पाठशालानि ना जों सनितपुर दिखियाजुलिनि फंबाय पंकज देउरि जों सनितपुर दिखियाजुलि मिजिङा होनदों औ फंबाय ओमफ्राय सोरांसा बसुमतारिया ओं दादा आन्ध्र प्रदेश थायो नाथुर आदार होनायाव आदसा जा बिबोनाङाबो थायो आरो फंबायाबो थायोमोन दा फंबाया फैफिननानै हिनजावखौ लानानै बेवाइफोरखौ लानानै तामिलनाडु थांबाय हाउस पिकिंआवसो मावोना ना जि गस्लानियावसो मावोथाय मोजां सोंहरनाय जायाखै आं थायो जा बिबोनां आरो जा बिदा गेदेरनि बिजामादै आंनिबो बिजामादै जाहैबाय जोंनिबो बिसोर सानैजों थायो दा नै जा बे नोमबाजैनि फंबाय बे दंहैयो बेयावनो आन्ध्रायावनो आरो दंबावो गामिनिफ्राय सानै साब्रैसो दङलै 6-8 दंदां आन्ध्रायाव बिजु बसुमतारिया मा होनदों बाजै सनानि मुङा मा आदा मिथिनो हागोन दा आरो बाजैया बहानिमोन बाजैनि मुंखौ अननानै दुखु मोनाब्ला आं खोन्थाथ'लिया खिन्थु नोङो मिथिनो लुगैदोंब्ला फंबाय दा सानबासो जाबाय आं मोनसे भिडिअ होदोंमोन बेयावनो आंनि फुल नेमा मा आरो बाजैनि फुल नेमा मा आरो जों बबे गामिनि नैखौ फुरा खोन्थानाय दङ बेयावनो होखाजोबनाय दङ अननानै नायोबा मिथिगोन आरो दुखु मोनाब्ला ओमफ्राय जोङो गामिखौथ' मा होनदों बाजैया गामिसेनिखा जों एखे गामिनि आरो एखे सिमासे खाथार न'आबो नांजाबलायखानाय आरो ना ओमफ्राय सेलारि बेसे मोनो आदा सेलारि नङा जोंनिया मिजिं जोंनिया माबासो नों मावनायनि सायावसो जि दानायसो नालाय जरा हिसाबसो नों जरासे दिरुनाबोनो लानो गोसो लादो आरो लानो गोसो गैयाबा मालाबा लादो नोंनि खोथा आरो नांगौबानो बिबानो मोनबाय पंकज दैमारि नोंसोरनिथिं थांगासिनो र' आदा साननैसोनि गेजेराव आदसा सनितपुर दिखियाजुलिथिं नामा फंबाय आं दा न'आव थाया दे आं गुवाहाटियावसो थायो पुर्निमा गयारि फैदो जोंहा हेल' होनदों हाय जोगोनाथ ब्र दिनै लाइभआव हिनजावखौ लाफालायदोंनो औ मालाबा थाफायो आं ओरैनो बे साननैसो मालाबा थाफागासिनो दंखायो सोरांसा बसुमतारिया मोजां बेहायनो ना आदार होनायाव औ बेयावनो ना आदार होनायावनो बिजु बसुमतारिया अके आदा जागोन नायनिसै आंनो औ जागोन दे दुखु दामोन फंबाय ना मिजिं बर'आ मा होनदों मोजां दे आदा बिदियानो औ ओमफ्राय जा अमृत बसुमतारि फैलायबाय ब्रादार गुवाहाटि बबेयाव थायो जों जि दानाय जायगायाव थायो कवालकुसि होननाय जायगायाव थायो अमृत बसुमतारि नोंबो थाबाय बायो नामा गुवाहाटियाव अमृत बसुमतारि बिमल सिएस नार्जारि नोंसा बिनानाव आरो बिब' आरो बिमा दंबा बिसोरखौ बुंग्रो खनसे दै बे बाथ्राखौ इसोरखौ बुंग्रो बिनि उनाव नोंसा बिमा नोंसा बिनानाव आरो बिब'आ नोंसा मादै नोंसा आयं नोंसा आनैया मा फिननाय होयो मिथिबाय बिमल सिएस नार्जारि नाय लोगोफोर बिमल सिएस नार्जारिनि आरो गुबै आखलखौ बिनि गुबै रुपखौ नाय आरो मा बुंनो सानदों बुंहर लोगोफ्रा आं जेबो बुंथ'वा आं जास्ट बेखौल' बुंबाय बिमा आरो बिब' बिमादै बियानै फिसाफोरखौ बिमानैफोरखौ बुंग्रो बिनि उनाव नोङो आंखौ बुंफै मिथिबाय नोंनि नोम्फा बिब' बिनानावफ्रा मा फिननाय होयो बिनि उनाव आंखौ बुंफै बागुरुम्बा फिल्म प्रडाक्सन सोर फाग्ला बेलाय होनदों जानोबो सोर फाग्ला थाय आरो बे दा बेफोरबायदिनि थाखाय बे गावनि थाखाय बिमा बिफानि मान सन्मानखौ फाननाय जायो मोनसे खोथायाव बिनि बिमा बिफाया बेफोरबायदि गियान फोरोंना हरदों नामा जे सोरखौबा बेफोरबायदि बुं होननानै नोंखौ बिदि थिनाखै नोंनि बिमा बिफाया बेफोरबायदि बाथ्रा बुंनो होआखै मिथिबाय बिमल नोंखौ मोजां जाथों मोजां राव बुंथों मानसिफोरजों मान सन्मान होनानै रायलायथों मानसिफोरनिफ्राय मान सन्मान मोन्थों होननानैसो बिमा बिफाया बिमाया नोंखौ गोरबोआव 9 दिन लानानै जोनोम होदों फेदेरदों मोस्रोम जोसि मोज्लाय जोसि मिथिबाय बेमार आजार जासि नोंखौ जोथोन लाबोदों दिनै नोङो बेफोरबायदि बिमा बिफानि
खोथा बारस'नानिफ्राय बिदि बाथ्रा बुंदों लाजियासै नोङो लाजिगोन बेफोरबायदि बुंजागोन मानसि ओमफ्राय जोंहा पुर्निमा मा होनदों बुजिदों दे केन्द्रा र' बे साननैसोआव मा सोलिगासिनो औलै बुहुत बायदिसिना सोलिगासिनो नै दाबो बुंफैबायानो सासे बर'जों बर'नो एसे लाजि बिमा मेन्टेलिटि बिफा मेन्टेलिटिनि फिसाया बारगाब 10x हाय हेल' बारगाब अमृत बसुमतारी आं अरुणाचल ब्र' मा होनदों लिभ इन टावां आदसा आइ लिभ इन टावां थेंक इउ खोन्थानायनि थाखाय ओमफ्राय फक'टिया অসমৰ নেকি আপুনি হয় মই অসমৰ হয় ओमफ्राय जोंहा बागुरुम्बा फिल्म प्रडाक्शना मा होनदों बिमला UPPL नि मानसिसो आदसा जाखागोन बेखायनो बिसिनि मानसिफ्रानो माने आंनि कन्टेन्टफोरखौ नुनानै बिदि हेप्फैयो माने ओंखायनो बेफोरबायदि मानसिफोरा बिदि कमेन्ट होफैखायो माने आंनाव मिजिं बर' नाथाय लाइभखौ आङो बबेबा UPPL बा बबेबा B5नि जानानै होआखै जेनेरेल होआ बयजोंबो मोजां गाज्रि रायलायनो होननानैसो होदों नंगौना नङा लोगोफोर मोजां गाज्रि दुखु दाहा बाथ्रा रायलायनो फोरमायलायनो थाखायसो जोङो माबादों आरो मिजिं बर' बिदिखौ रिप्लाइ होनाङा आदा प्लिज होनो रिप्लाइथ' होनाङा थेवब्लाबो माने उसुबिदा नुयोना बिनि कमेन्टआव जों माखासे खोथाखौ बुंनो गोनां जायो दुखु दामोन माखासे लोगोफोर ओमफ्राय जोंहा हायेनसा नार्जारि अफिसियेल फैदों मोसौसो नङाथाय माथोब्रा ओमफ्राय सानसुमा बसुमतारी मा होनदों आदा आंना नाथुर आदार होनो सम जाबाय नोंनि लाइभखौ नायथ'ला दे बाय अके दे जागोन दे फंबाय दे ओमफ्राय सारु रंपि खुगायाव लानायखौ बख'आ दा बेखौ ना अरखाबना लाबाय थायो माबा मोजां मोनो मोजां मोनो खुगायाव लानानै फिदिंनो ओमफ्राय थेंक इउ फंबाय खोन्थानायनि थाखाय बुंहरनायनि थाखाय अमृत बसुमतारीया मा होनो ब्रादार आं नोंथांनि भिडिअखौ नायबाय बे मानसिखौ हमनांगौ हमनांगौ अननानै नोंसोरबो एसे हेल्प खालाम सापर्ट खालाम सापर्टआ बेनो कन्टेक्ट नाम्बार होखादों बिनिखौ नोंसोर कन्टेक्ट नाम्बाराव नोंसोर ट्राइ खालाम बुनायबाय था आंनिखौथ' हमखाला आंनाव मोनसेल'खा नालाय सिमाबो दा आंनिखौ हमला बियो ट्राइ खालाम मोनबाथाय आंनि नाम्बारखौबो नोंसोर मायाव मोनगोन मिथियो ना माखासे भिडिअ दङ आंनि कन्टेन्ट गैयै ओरै आगदाजों गाहायाव दङ नैयावनो मोनगोन बायदिसिना दिनैनि गोजोनथाव खौरां बा दिनैनि माखासे रादाबफोर बिग ब्रेकिं निउस बेफोरबायदि होनानै आङो कन्टेन्ट गैयै भिडिअ होयो ना नैयाव दङ आरो मेन डिसक्रिपसनावबो दङ आंनाव चेनेलाव हाबबानो मोनगोन एसे उदिस मोनबाथाय आंनो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय जोंहा पुर्निमा गयारिया मा होनो लोगो हमनो लेंहरनानै लागायनांगौमोन ब्र'नो दा बुस्थुआ लोगो लेंहरनांगौमोन बेथ' बाथ्राया थिगानोमोन माने आं ओरै सानदों आरो ना original